खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 मे 2023 शुक्रबार सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन समाजावबो बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोननो हागौ गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागौ अब्लाबो नाथाय सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला-खाला जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। गोबां रोखोमनि जेंना-जेंगोनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। बबेबा सुबुं गौमायाव बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा-फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। अब्लाबो नाथाय गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोग्गो आरो गोख्रों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोआव दिनै बोलो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोबां रोखोमनि सिगांनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिदा-फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। गोसोआव गोग्गो आरो गोख्रों साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बयजोंबो बाख्नायजानो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव बिमा-बिफानि अननाय बोरखौ मोननो हागौ। बिसि-फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा-सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन।
गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा दिनै बाख्नायजानो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।